थिंलायनाय थिगलायनाय फार्टि जाखानांगौहाय मोननायावनो आयौ जायाबा फाग्लि जाखानांगौ मोननायावनो जोंनि बे जिउआ थास' बिलाइनि दै बायदिसो दानो दं दानो गैया दसेनो मा जायो मा जाया जेबो फात्ता मोना ओंखायनो थांना थानाय समावनो जाखानांगौ लोंखानांगौ ओमफ्राय बै माबासो नङा होनदा नाहरलाय बैयो औ नंगौथ' आरो बे फाग्लानाव आंहा 11 थाखा मोननांगौ बोसोरनै जाबाय दाबो होआ आयौ नोङो बिसिबांल' आंहा 16 थाखा मोननांगौ जा गोबाव जाबाय आंना बोसोरब्रै जासिगोन थौहाय होथारनांगौ बेखौ दिनै मोननोनो होखाथारनांगौ मा जाखोसो होनदों मा फैसाया बोरा फैसाया मानि फैसा मा फैसा 11 थाखाया मालाय 11 थाखा मानि बोसोरनै जाबाय दासिमबो होआ नोङो आंनो आरो आंना 16 थाखाया बोसोरब्रै जासिगोनानो बे 10 थाखा आरो 16 थाखा लगन फैसाखौनो गाबोनफोर लादोब्रा दिनै गैयालै गाबोन नङा दानो हरखा नांगौ जोंनो आंनाव दा गैयालै बे फुङावलाय अ फैसा मोननो आं जानुवारियाव पार्टि जानो नांगौ जोंनो हरगोनलै हरगोन जानुवारिया दंबावो सप्तासे दंबावो होनोसै नामा होखादोलै रुब्रा र' मोनसै हरखादो होनदों दिनैनो बाराबा मानसि लागायनानै फुगोन दे बोरैबा मोनोलै नोंसोरखौ हरगोन बायना हरगोन दा गैयाबा आं माखौ हरनांगौ जाखो हरसो मिथिया गैया आंनाव गैया आं हरनायालाय बे हनै गैया आंनाव नों बे कुरिखौ लाना थांनो कुरिखौ लाना थां ओमफ्राय आं फैसा हरबा हरफिननांगोनलै कुरिखौ जागोन दे जागोन आं हरलाय मिथिखाया नाथाय थां दे गोसोआव लाखि जारलालै सिख्लाफोरनाव फैसा लाथ'नानै कें कें गय दायो माला बोसोरनै जाखो आंबो फात्ताखौनो मोनासै गय जानायावसो नामा लादोंब्रा आङो बावलायलांबायलै र' मालाबा आइनाव बिनानै हरनोसै आं थांसै खोमालै एबारावबा दैजों मिलाया जागोन ना जाया जाखो जानो जाबा मोजां जागौमोन औ आंहा बे दैजिं फेस्टिभेलखौनो बिराद मोजां मोनोमोन बेखौनो साबसिन मोनोमोन आङो दुनियानि नाम्बार 1 दैजिं फेस्टिभेल बियो नङाबा आंहा बिराद फैसा मोननांगौथ' ओइ बहा थांनो नागिरदों नोंहा बहा थांनो नागिरदों उरावसो न'आव र' माबे आंनि फैसाया बोरै आंनि फैसाया थाइबा लानाया गय जानो आरो आंनि फैसा मालाय आंनि फैसा मा ल' दोनजानाया बावदों नोङो बावदों सिरथा ओइ हरदो जाथारबाय नै फैसाफ्रा आं फैसा लाबाखैलै दिनै आं फैसा गैया जोंहाबो नांगौथ' आं बेरायनोसो फैदों बिदि फांखौ जाया बे लामा सामा सोरबा फैसा बिबा मोनलाबायो नामा नोंना मोना नोंलाय आंहा थाइबा मोनलाय नोंनिया थाइथामा नोंना थाइथाम नोंना थाइबा 6, 7, 8 थाखाल'सो दा बेखौनो एथ'बां खें खें 8 थाखा रब्रा होगोन आं साननैसो फैसा मोनाखै आं दासान्दि मिथिबाय दसे एफा गोबां साननैल' बेसे नेबावनांगौ साननै बेसे दिन बारलांखो हो साननैसो आंखौ नोंसिना आं फैसा नोंसिनाव लानाया गोदोनो जाबायमोन औ गोदोन जाबायमोन दा मालाबा हरसै आं दे आं थांसै दे ओइ बिदिनो जानाय नङा दे जाबाय बे थाइजाफोरनि थाखायनो एथ'बां दुलाजोब्बायलै जाबाय थांसै आरो थांनांगौ फैसाया बियो फाग्लिब्रा दुसिजोब्बाय बिखुङाव आस्थामफोर गाननानैसो बुदों खोमा बुजोब्बाय दां जालालै आइनाव बिनांसिगोन आङो